मटंगापार आंगारकाटा गामिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै आसामनि गेजेराव बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। मटंगापार आंगारकाटा गामिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै आसामनि गेजेरावनो बांसिन नम्बर लानानै उथ्रिसारनो हानाय दीपक बर'जों लोगोसे गामिनिफ्राय मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय गासै फरायसाफोरखौ बरायदों। दीपक बर'आ बांसिन नम्बर लानानै उथ्रिनो हानायनि थाखाय गामि आफादनिफ्राय गांसे आर'नाइ फोरमान बिलाइजों लोगोसे नोगोद 5,000 रां आरो उदालगुरि जिल्लानि द्वितीय अफिसार दजेन बर'आबो गांसे आर'नाइजों लोगोसे नोगोद 5,000 रां होनानै बरायो। लोगोसे मटंगापार आंगारकाटा गामिनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौबो बरायो। दिनै बे जोंनि लागो कुमारिकाटा मौजानि सिङाव थानाय मटंगापार आंगारकाटा मोनसे रेभिनिउ भिलेज आरो गामि हिसाबै बिराद पुरनि गामि, नाथाय शिक्षानि खेथ्रआव जथेस्थ उनाव दङ आरोखि। नाथाय नैबे बोसोरथाम बोसोरब्रैयाव फरायनायनि बेलायाव एसे मोजां जाबोगासिनो दङ। थ' नैबे समाव जोंनाव इउनिभारसिटियाव फरायनायबो गथ' दङ, इन्जिनियार फरायनायबो गथ' दङ, कलेजावबो मोजां मोजां साबजेक्ट लानानै मेजर फरायनाय गथ'फोर बहुद दङ आरोखि। एसे जाबोहांबाय आरो, नाथाय गामिनि कन्डिसना मा बिराद गोरिब मानसिफोरा, साख्रि मावग्रा मानसि बिराद खम, बिराद गोरिब मानसिफोरा आबाद मावनानै जायो। जों मिजिं थिदों जे गोरिबा गोरिब जानानै थाबाय थाया, जेला साननाय हनायफोरा एसे मोजां जाबोगोन निस्सय बेनि जा माने रांखान्थिनि जा समस्या बेफोरो निस्सय समाधान जागोन आं सानो आरोखि। थ' दिनैनि नैबे समाव जोङो बर'फोरनि भितरावनो आसामाव टपार मोननो हादों जों गामिनिफ्रायनो दीपक बर'आ 97% मोनदों। आरो बिनि बादैबो गोबां गथ'फोर दंबावो मेट्रिक पास जानाय आरो हायार सेकेन्डारि पास जानाय। बे बेफोर गथ'फोरखौ जोङो दिनै गामि आफादनिफ्राय बरायदों आरो गामि आफादा जथेस्थ थाखा फैसा खरसा खालामनानै मोजाङै बरायदों आरोखि। आरो बे बरायनो थाखाय आंबो बे बरायग्रा जायफोर माने बिथांमोना मोदोम गुदुंहै बरायदों बिसोरखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरोखि। बे बरायनायाव दिनै दीपक बर' बिथांनो 5,000 रां होदों, गांसे आर'नाइ, बेनिफ्राय बिदिनो आरोखि साधारन भाबै हामलायथि बिलाइ बावदों गांसे। बेखिनियानो आरोखि। गासै बेसेबांजन गथ'आ होदोंमोन मेट्रिक होदों 14 जन पास जादों मेट्रिकआव। ओमफ्राय हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिसन दङ 7 जनसो दङ। मेट्रिकआव सासे, सानै, साथाम। सेकेन्डआव गासिबो सेकेन्डआनो गोजा। हायार सेकेन्डारिखौथ' पास मोनाखिसै, सेकेन्ड मोननाय दङ आरोखि। बेखिनियानो। फरायसाफोरनि जिथु माने आं नुदों स्पिरिट, आं बुंदों मा हायार सेकेन्डारि जायफोर पास खालामदों मेजर लानानै फरायजोब, जायखिजाया साबजेक्टआव मेजर लानानै फराय, आरो मेजर लानानै फरायोब्ला बिनि जा परिसर बे गुवार जालाङो आरो बे पास कर्सआव फरायब्ला दसेनो जोबहैयो आरोखि। खिन्थु मेजर लानानै फराय, गामिनि खोथाफोरखौ सिन्था खालामनानै, गामिनि थाखाय खामानि मावनायनि, समाजनि थाखाय खामानि मावनायनि खोथाफोरखौ सिन्था खालामनानै नोंसोरो आगबारिलांबाय था होनना बुंदों आरोखि आं। दिनै आंगारकाटा मटंगापार बे गामिया मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय जे हाबाफारि लादों, दा बे हाबाफारियाव बाहागो लानानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। मानोना नैबे आंगारकाटा मटंगापार बे गामियाव गासै 12 जन, सा 12 जना मेट्रिकआव उथ्रिसारनो हादों आरो हायार सेकेन्डारियाव 4 होदोंमोन, 4बो उथ्रिसारनो हादों। दा बेयो थारैनो जोंनि थाखाय जोबोर बाख्नायथावना। जोङो नुदों नैबे मटंगापार गामिनिफ्रायनो अल आसामाव जोंहा देग्लाय बर' बिजोंजों मेट्रिक लिरनानै बांसिन नाम्बार मोननाय जोंहा खैराबारि UN एकाडेमिनि सासे फरायसा, बिथाङाबो 97% मोननो हादोंमोन। आरो थिग बेबायदिनो बाक्सानिफ्रायबो नैबे आंगारकाटा मटंगापार गामिनि दीपक बर' बिथाङाबो 97% लानानै माने बर'नि गेजेरावनो बयनिख्रुइ बांसिन मार्क लानानै पास खालामनो हादों। दा बेबायदि फरायसाफोरखौ आङो थारैनो बरायनो मोननानै जोबोर गोजोननाय आङो मोनदों। जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो
बेबायदि जाफुंसार फरायसाफोरखौ जों मोनफ्रोमबो बोसोराव बरायनाय हाबाफारि लादों। दा नैबे समाव हायार सेकेन्डारिनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआ एसे लेट जानायनि जाउनाव जोङो बरायनाय हाबाफारिखौ लाथ'नो हायाखै। दा बे हाबाफारिखौ जोङो इयुनाव जोङो लागोन। खोब सम्भब नैबे जुलाइनि 10 तारिखनि गेजेराव हयथ' बे हाबाफारिखौ जों लागोन। दा बिनि सिगाङावनो जोङो दिनै बाक्सा जिल्ला हिसाबै जोबोर गोजोननाय जोङो मोनदों आरो जों गावखौनो जोबोर माने गोग्गानाय जोङो बाक्सा जिल्लानि जानानै जोङो गोग्गानाय मोनदों। मानोना थांनाय समाव जों मेट्रिकनि जि रिजाल्ट थांनाय बोसोरफोरावहाय जोंना मेट्रिकनि रिजाल्टफ्रा एसे खममोन। अर्थात गासै जिल्लानि माबायाव रुजुनायाव नायोबा हयथ' थांनाय समाव मेट्रिकआव जोंहा 13 पजिसनाव दङमोन। देग्लाय जों आवगायनानै 9 पजिसनाव जों फैनो हादों। आरो देग्लाय हायार सेकेन्डारि रिजाल्टखौ जों नायनानै नुबाय जे बाक्सा जिल्लाया देग्लाय साइन्सआव 1 नम्बराव जोङो मोनफैनो हादों बा सेथि नाम्बारखौ जों आवग्रिनो हादों। दा बै हिसाबै जोङो सोलोंथायाव जोङो आवगायबाय थानायखौ मोननानै जों जोबोर गोजोननाय मोनदों। बाक्सा जिल्लानिफ्राय मैयासो फोसावनाय OHS आनजादनि रिजाल्टआव स्टेट टपार सानै मोननो हादों बर' आयदा आरो एडभान्स बड' आयदायाव। बाक्सा जिल्लानिफ्राय जोंहा देग्लायो जोबोर गोजोनथावना देग्लायनि हायार सेकेन्डारिनि जि रिजाल्ट बेबो जे बाक्सा जिल्लानिफ्रायनो जोंहा बागानपारा जोंहा बास्का कलेजनिफ्राय जोङो नुनो मोनदों जे बर' MIL आवहाय बयनिख्रुइ माने बांसिन मार्क लानाय अनामिका ब्रह्म बिथाङा 100नि मादाव 92 मार्क लानानै बिथाङा पास खालामनो हादों। आरो पायनार एकाडेमिनिफ्राय जोंहा मा होनदों एडभान्सआवहाय बर' एडभान्सआव 96% लानानै सासे फरायसाया जोंहा बेवहाय मा होनो उथ्रिसार जानो हादों। दा बेखौ लानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ जोङो रोजा साबायखर बावगोन। बिथांमोननि गारजेन बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन। आरो बिथांमोनखौ फोरोंहरनाय साफ्रोमबो फोरोंगुरु बिथांमोनखौबो जोङो जोबोर रोजा जोङो साबायखर बावगोन। मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिबाबो गोबांखौनो हायार सेकेन्डारियाव गाज्रि रिजाल्ट खालामहैनाय बायदिखौ नुनो मोनो। दा बेवहाय जोङो दिनै नुदों जे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोर लोगोसे गासै जोङो एबसुआ जोङो बेखौ नोजोर होगासिनो दङ जे बर' बिजोंजों लिरनानै जोंहा मेट्रिकखौ पास खालामो मोजाङै। बेनि उनावहाय जोंहा थांनानै जोंहा हायार सेकेन्डारियाव रिजाल्टआ जोंनिया डाउन जानायखौ जों नुदों, मार्कआ डाउन जानायखौ नुदों। दा बेवहाय माखासे मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंनो नागिरो जे बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक लिरबाय हायार सेकेन्डारियाव इंलिस लिरनायनि थाखाय जोंहा रिजाल्टआ माने दुरबल जायो बेबायदि बुंनो नागिरो। खिन्थु खोथाया बे नङा जे जोङो मा होनदों हायार सेकेन्डारि जेब्ला जाय फरायसाया मेट्रिक पास खालामना हायार सेकेन्डारि फरायगोन दा बैवहाय मानसिफ्रा माने माब्लाबा गावखौ माने बावगारो बा जोङो बै मेट्रिक लिरखांनायनि उनावहाय बा मेट्रिक लिरबाय थानाय समाव जिबायदि मोनसे रिस्ट्रिक्सनाव थायो माखासे बाउन्ड्रिनि माखासे डिसिप्लिनफोरखौ मानिना सोलियो। नाथाय हायार सेकेन्डारि फरायनाय समाव बिथांमोना बै डिसिप्लिनफोरखौ ब्रेक खालामनायनि थाखायनो हयथ' जोंनि मार्कफ्रा खमायनायखौ जों नुयो। नाथाय बेखौ आं स्पस्ट' भाषाजों बुंगोन जे इंलिस मिडियामाव लिरनायनि थाखायसो मार्कआ खमायदों बे नङा। बे माब्लाबाबो जानो हाया। मानोना गोबां फरायसाफोर जायफोर माने बर' बिजोङाव मेट्रिक लिरनानै जिखिनि मार्क मोनदोंमोन बेनिख्रुइ गोसो होथाबना फरायनायनि थाखायसो हायार सेकेन्डारियाव माने मोजां रिजाल्ट खालामनाय जों बेखौबो नुदों। आरो बर' बिजोंजों फरायनानै गोबां माने डक्टरनि एन्ट्रेन्स जोंहा इन्जिनियारनि एन्ट्रेन्सफ्राव बर' बिजोंजों पास खालामनाय माने फरायसाफ्राबो बेवहाय क्रेक खालामनो हादों बा सेलेक्ट जादों।